हेलो एवरीवान जायफ्रा सरलपारा पिकनिक स्पटआवहाय दावबायहैनो थाङो एबा पिकनिक जानो थाङो सिखना जाहार माल्टिपार्पस ससाइटि एनजिअनिफ्राय मोनसे मेसेज होनाय नुदों आं बे भिडिअखौहाय लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासे नायलांबानो जाबाय आरोखि जायफ्रा नुखाबाय बिथांमोनाथ' नुखाबायानो जेनेबा नुयिफ्रा आरो नायलांनो हागोन ओमफ्राय आंबो दाख्लैहाय थांदोंमोन सरलपारा पिकनिक स्पटआवहाय बेरायहैनो ओमफ्राय माखासे मानसिफोरखौहाय ओरैबायदि स्पिड गारि सालायलांनाय नुदों आरोना आङो बाइकआनो जा एबा कारानो जा मानो होनना बुङोब्ला गाव गावनो एसे थाल लानानै सालायनाया मोजां आरोना बे हाग्रा गेजेरावहाय बबे समावहाय मा जागोन बेखौहाय माने बुंस'नो हाया मानो होनना बुङोब्ला बेवहाय सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क हिसाबैहाय गोबांथार हाग्रानि जिब जुनारफोर दङ आरोना जेरैहाय मैदेर बेबायदिनो हाग्रानि मोसौ मोख्रा बेफोरबायदि नानानथा रोखोमनि जिब जुनारफोर दं आरोना बेयो समावहाय लामाफोरखौ बारस'बायोब्ला हठाथनो होमब्ला नों बेवहाय माने एक्सिडेन्ट जानायनि सम्भाबना थायो आरोखि ना दाख्लै आङो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय नुदों जाहैबाय जिथुनाखि गल्डेन लेंगुर मोख्राजोंहाय माने सौग्रावनाय आरोखि ना होनायखौ नुनो मोन्दों ओमफ्राय दाख्लै आङो नुबावबाय जाहैबाय हाग्रानि मैदेरजों खर'खौनो गारला जानाय ओमफ्राय बहुद रिस्कि आरोखि मानो होनना बुङोब्ला गावनो एसे थाल लानानै सालायनाया मोजां ओमफ्राय जुदि बेफ्रावहाय माबा मोनसे एक्सिडेन्टफोर जाबायबायनानै गोग्लैना थायोब्ला माने नेटनिबो प्रब्लेम आरोखि दा बेजों लोगोसे गोबां सरलपारा पिकनिक स्पटआवबो आङो दंफांफोर गायनाय नुदों दा बे दंफांफ्रा देरोब्ला जोंनि थाखायनो बिराद मोजां आरोखि बेखौ जोथोन लानायाबो मोजां ओमफ्राय नों आं मानसिफ्राबो बेवहाय दावबायहैयोब्ला बे बिफांफोरखौहाय माने सोमावला सोमावलि खालामनो नाङा आरोना बे बिफाङा दा गायजेननाय नालाय दा रोदाफ्रा नस्थ' जायो बेनिखायनो बिफांफ्राव दैनानै सोमावला सोमावलि खालामनो नाङा हायोब्ला माने बेखौहाय माने बेरा होनायासो मोजां आरोखि ना आंनि धोरोबनिफ्राय आं बेखौ सानो ओमफ्राय बेजों लोगोसे गोबांथार मेसेज होदों आङो भिडिअखौहाय जोबजासे देखायलांनो सानदों नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय आरोखि ओमफ्राय बे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क गेट मोनो ओरैहाय बिसमुरिनि साहा दावखोनानैहाय बे गेटनिफ्राय लानानै सरलपारा थाङोब्ला मिनिमाम गामि मोनहैनोहाय गैयाब्लाबो 22 किल'मिटारसो गोजान हाग्रा सालायनांगौ गोनां आरोखि ना दा बेनिखायनो बिथांमोना माखासे एलार्टफोर होदों आरो गाव गावनो एसे फल' खालामलायनानैहाय सालायबानो जाबाय आरोखि ना दा भिडिअखौ गोबाव खालामालासिनो नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय गाव गावनो एसे सानलायनानैहाय माने दावबायहैयोब्लाबो बे रुल्सफोरखौहाय लानानैहाय मानिब्लानो जाबाय आरोखि दा नायलांनो हागोन आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जे मोनसे जोंहा नेशनेल पार्क जाबाय बे नेशनेल पार्कआ जाहैबाय सिखना जोहोलाव नेशनेल पार्क दा बे सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआ मोनसे एकदम जिब जुनारफोरजों बुंफबनाय दा बेनिखायनो जोङो मोनसे मिथिहोनो लुबैनाया बेनो जे बिसमुरि टु सरलपारा थांनाय मोनसे जोंहा लामा दङ बेवहाय सरलपारायाव मोनसे पिकनिक स्पट दङ बे पिकनिक स्पटआवहाय गोबां मानसिफ्रा गावनि टाइमफोरखौ माने मोजां बेबायदि मोनसे बारहावा लाहैनो बा पिकनिक जाहैनो बेरायहैनाय मोनसे मोजां जायगा दङ बेयाव थांनो थाखाय बे बिसमुरि टु सरलपारा बे लामाजोंनो थांनो गोनां जायो दा बेवहाय जोङो जोंनि एनजिअआहाय गोबां बेबायदिनो लामानि आगदाजों बा आगसिजों जोङो बिफां गायगासिनो दङ दा बे बिफां गायनाया जोंहा गोबाव सम सोलिबोबाय दा बेवहाय जोङो नुनो मोनबाय जे माने बे लामाजोंहाय गोबां मानसिफ्रा गारि मटर लानानै थाङो आरो रावबो माने गावनि कन्ट्रल बायदि सालाया माने बारा नांगौनि बारा सालायलांनानै माने थाङो आरोना जोङो नुयो आरो अनेकखौ जोङो लाखिनानैबो बुङो माने एसे कन्ट्रलावहाय सालायो होननानै खिन्थु गोबांखौ जोङो बुंनो हाया दा बेवहाय जोङो गोरोन्थिया बेल'नो माने बेहाय गोबां जिब जुनार जाबाय मालाबा मोख्रा बारस'यो मालाबा बिदिनो बायदिसिना जिब जुनारफोर बारस'यो बेवहाय जेन माबा मोनसे घटनाफोर जायोबा बे लामायाव बयबो मिथिगौ बेवहाय नेटनिबो प्रब्लेम नेट नाङा घटनाफोर जानानै एक्सिडेन्टफोर जानानै थायोब्ला माने गाव गावनिनो बिराद साननो गोनांबो बे लामायाहाय बेनिखायनो बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय जादों जे बयबो कन्ट्रलै जेन सालायो आरो बेवहाय गोबां सिखिरिजों बुंफबनाय जोंनि बे सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआ सिखिरिनि थाखायनो नामजादा दा बे सिखिरिफोरखौबो जोङो अननांगोन लामायाव बयबो जायफ्रा फैबाय बिसोर नुलाङो माने बे सिखिरिफ्रा जमा जमा बानानै थायो लामाफ्राव बानानै थायो गोबां गारिजों हुख्रेमलांनायखौ जों नुबाय गोबां बायदि रोखोमनि जातनि बाहाय सिखिरिफोर दङ दा बे सिखिरिफोरखौबो बयबो अनलायलायाबा जेरै बेबायदि हुख्रेमलांजोबोबा बेबायदिनो लस आरोना जोंनि थाखाय लस बेनिखायनो रायजो राजाफोरखौ बयनिसिमबो खावलायनाय आरो बे गोलाव लामा होननानै हान्थिनायावहाय गोबां माने जाग्रा मुवाफोर लाङो दै बथलफोर लाङो पेकेटनि बुस्थुफोर लाङो आरोना दा बे पेकेटनि बुस्थुफोरखौबो जानानै दैफोरखौबो लोंनानै माने लामा जिं साइड गालाङो आरो बियो बारजों ओरै जानानै माने लामाखौ लेथ्रा नुनायजों लोगोसे आरो बेबायदि माने जिब जुनारफ्राबो बे मेथाइफोरखौ जायोब्ला नस्थ' जायो आरोना गोबां जिब जुनारफ्रा
मा होनो संख्रि गोनां प्लास्टिकफोरखौ मोनजायो आरोना बेबायदिनो जोङो गोबां माने जोङो माबाफ्रावबो मोननो हायो जाहैबाय जोंनि टुरिस्टनि माबाफ्राव नायोब्ला मा होनो गोबां जिब जुनार बिदिनो प्लास्टिक जानानै थैनाय बिदिनो माबा मोनसे पयजन मोनजानानै थैनाय बेफोरखौ जों नुनो हायो बेनिखायनो जों बयनिसिमबो खावलायनाय जोङो जेन बयबो बे रुलफोरखौ मानिनानै सालायो आरोना बे लामाखौ मोनब्ला बे हाग्रानि लामाखौ जेन मोनोब्ला बयबो एसे कन्ट्रलाव सालायो आरो दा गरम बोथोर जाबाय बेहाय ओरै सरलपारायावहाय सोरमांगा बे दैयावहायनो दुगैनो बा थान्दा लानो बा बेरायग्लांनो फैयो आरो गोबां माने बे गरम बोथोराव बांसिन जायो आरो बे दानि देरफुनाय गथ' सेंग्रा फिसाफोरनि थाखायबो मोनसे खावलायनाय बेनो जेन बयबो बांद्राय स्पिडआव फैया जेन गाव गावनि बिमा बिफानि जे माने मोनसे थांखिखौबो जेन लानानै मोजां जेन सालायो बयबो दानि आजिखालिनि बिमा बिफाफ्रा माने सासे बा सानैल' फिसा खाङोना गाव गावनि फिसाफोरखौ ओरैनो हगारनो बा नस्थ' जाजानो बायो दा बिमा बिफानि थांखिखौ मिथिया जासे जोंनि फिसाफ्रा माने एकदम माबा मोनसे जाग्रा मुवा बा लोंग्रा मुवा लानानै एकदम स्पिडआव फैयो माबा मोनसे एक्सिडेन्ट जानानै थैयोबा सोरनि खहा बिमा बिफानि खहा ना बेनिखायनो खावलायनाय जे फिसाफोरनि सायावबो जों उन्दैफ्राबो मोजाङै सालायो आरो बे प्लास्टिकफोरखौबो जेनेबा जेरै जादों ओरै गाव गावनि प्लास्टिकफ्रावनो सोफिननानै गारिफ्रावनो लांफाफिनो बेखौ गुरैयै खावलायनाय जाबाय आरोना